साबायखर होदों आंनि गोसोखौ मोनदांनायनि थाखाय आं बिनो होनना सानबाय दंमोन नाथाय नोंसोरनि अन्थाव बाथाव मोखांखौ नुनानै बिनो साहस हायाखैमोन मा जादों सार आंनि फिसाजोआ हस्पिटालाइज जाना दं गोब्राब लोमजादों फैसानि गोनांथि जाखादोंमोन साबायखर होदों नोंसोरनिसिम नों दा थांग्रोदोल' सार फैसानि गोनांथि जायोब्ला आंखौ कल खालाम नाय आंहा दा नोंसोर नांज्लायनो सम गैथ'वा सरि दस्त जोंबो नोंसोरबायदि गोरों जानो लुबैयो लाइनाल'सो आलदा जुदा मिथिस्लाबैयाव गोबां गोरोन्थि खालामबोबाय उनाव बेबायदि जानाय नंला सरि 1 सेकेन्ड आरे नोंसोरबो मा इमसनेल खालामो थाथ'दो बिदिब्ला उनावहाय लोगो मोनगोन बाय मा अरखोब्रा शिट एथ' बुरजा मिस कल हेलौ सोरफोरा नों बिदि हरफा थौलाय फनाव मालासिनो थानो आंहाबा जिउआनो गनायसिमोन नंगौ थारैनो मा थारैनो आंखौ लोगो हमनो फैगोन ना फैया नोंगौखौसो खोनाखाना नङैखौसो खोनाखा आंलाय खेबसे बुंलाय प्लिज आंखौ लोगो हमनो फै मानो नोंखौ ओमफ्राय मानो लोगो हमनो दा लोगो हमनानैसो खिन्थागोन आङो देलै प्लिज खोन्था दे I love you हा थैदोलै I love you too ओइ आफा माबा I love you too I love you too